खुलुमबाय गिबियावनो नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो सोंलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आसामनि फार्मार रेजिस्ट्रेशननि बागै खोन्थाहरनो सानदों दे मानो होनोबा नोंथांमोना जायफोर पीएम किसाननि जे फैसा मोननो हायो नोंथांमोना गासिबो नैबे फार्मार रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना खालामना लाथारनांगौ दे बेयो जोंहा कम्पालसरि दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बेखौ खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना माबोरै फार्मार रेजिस्ट्रेशनखौ खालामना लानो नांगोन आरो जायफोर नोंथांमोना पीएम किसाननि जे फैसा मोनबाय थानो हायोबा नोंथांमोनाथ' खालामखाथारनांगोनखा बे रेजिस्ट्रेशनखौ आरो जुदि नोङो बे फार्मार रेजिस्ट्रेशनखौ खालामना लायाबा नोङो पीएम किसाननि फैसाखौ इयुनाव मोननाय नङा नामा आं बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों मा डकुमेन्ट्स होनो नांगोन रेजिस्ट्रेशन खालामनायाव नोंथांमोना बेखौबो मिथिनो हागोन दा बिनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायनानै लादो नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोद मोनसे गोनांथार भिडिअ जोंहा आसामावल' नङा फुरा भारतावनो जोंहा नैबे फार्मार रेजिस्ट्रेशन खालामनाय हाबाफारिया दासान्दि सोलिगासिनो दङ दा बिनिखायनो नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ मोनसे गोनांथार भिडिअ जानानै फैयो आरो जाय नोंथांमोना पीएम किसाननि जे फैसा मोनबाय थानो हायो नोंथांमोननि थाखायथ' बियो जोबोद मोनसे गोनांथार भिडिअ आरो दा बिनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दानिया नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि नैबे डिजिटेल बड' इउटुब चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा एबा नोंथांमोना सोरबाफोर दासिमबो नैबे डिजिटेल बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखिबा गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय नोंथांमोना गासिबो अननानै नैबे डिजिटेल बड' इउटुब चेनेलखौ गिबियावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय नोंथांमोना बेबादिनो गोनांथार भिडिअखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हागोन आं नोंथांमोननिसिम दानिया नैबे आसामनि फार्मार रेजिस्ट्रेशननि बागै खोन्थाहरनो सानदों बेहाय जोंहा लिरना होनाय दंखायो आरो नोंथांमोना गासिबो जायफोर पीएम किसान सम्मान निधि योजनानि जोहै फैसा मोनबाय थानो हायो नोंथांमोना गासिबो नैबे फार्मार रेजिस्ट्रेशनखौ खालामना लाथारनांगौ जाहैबाय एबा बियो कम्पालसरि खादै दा बिनिफ्राय जुदि नोंथांमोना दायो खालामना लायाबाथ' जेबो नङा नाथायबा जेब्ला बिथांमोना नैबे फार्मार रेजिस्ट्रेशन खालामनायखौ फोजोबगोन दा अब्लाथ' नोङो बोरै पीएम किसाननि फैसाखौ मोनहैगोन दा जेराव कम्पालसरिखौनो बेहाय बुंखादों जेला नोंथांमोना बेखौ दानो फार्मार रेजिस्ट्रेशनखौ खालामना लानाया जोबोद गोनांथार दै जायफोर नोंथांमोना पीएम किसाननि जोहै फैसा मोनबाय थानो हायो नोंथांमोना इयुनाव मोनबाय थानो थाखायथ' रेजिस्ट्रेशन खालामना लाखाथारनांगोनखा दा बिनिफ्राय नैबे पीएम किसाननि जायफोर फैसा मोनबाय थानो हायो नोंथांमोना बेखौ फार्मार रेजिस्ट्रेशनखौ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनानै रेजिस्ट्रेशन खालामनो नांगोन आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरखानो सानदों नोंथांमोना बेहाय नुदों जानांगौ बे गासिबो आसामिसाव लिरनाय नाथायबा आं बेखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ बानायनायनि सिगांनो माने आङो बेखौ आसामिसनिफ्राय इंलिसाव ट्रेन्सलेट खालामना नायग्रोनायाव आं बेहाय नुनो मोननाय जादों आरो कम्पालसरि जोंहा लिरना होनाय दङ माने पीएम किसाननि जोहै जायफोर फैसा मोनबाय थानो हायो नोंथांमोना गासिबो बेखौ माने रेजिस्ट्रेशनखौ खालामना लाथारनांगोन आरो नोंथांमोना मोनसे आइडि मोनगोन नालाय आरो जोंहा सरकारनि बे सेन्ट्रेल सरकारनि मोनसे स्किम बायदि जाहैबाय एग्रिस्टेक जायखौ जोङो बेहाय बुंनाय जादों जेराव गासिबो भारतनि गासिबो जायफोर पीएम किसाननि जे फैसा मोनबाय थानो हायो बिथांमोनानो माने गासिबो भारतनि मानसिफ्रानो बे माबाखौ फार्मार रेजिस्ट्रेशनखौ माने खालामना लाथारनांगौनो दै दा बिनिफ्राय नोंथांमोना बे फार्मार रेजिस्ट्रेशनखौ खालामखांनायनि उनाव फार्मार आइडि मोननो हागोन दा बे फार्मार रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना मा डकुमेन्ट्स होनानै बानायनो नांगौनो आधार कार्ड नोंथांनि बे आधार कार्डआ बेखौ नोंथांमोना होनो नांगोननो बिनिफ्राय जमाबन्दी कपि होननानै बेहाय बुंदों जमाबन्दी माने हानि कपि नोंथांमोना बेखौ मिथिखायो जानांगौ आरो जुदि नोंथाङा दायो जेनेबा बे जमाबन्दीखौ नोंनियाव खाथियाव गैयाबा एबा नोङो मिथियाबा नोंथांमोना मा खालाम जोंहा बिटिआर सरकारा मोनसे मिशन बैसोमुथि होननाय मोनसे वेब पर्टेल लन्च खालामबाय दै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ सोरबा आरो जायफोर मिथियाखैबा नोंथांमोना दायो मिथिनो मोनबाय जानांगौ जाय वेबसाइटआव जाय मिशन बैसोमुथि वेबसाइटआव नोंथांमोना थांनानै गावनि जमाबन्दीखौ नोंथांमोना डाउनलड खालामनो हायो नोंनि बे हानि कपिखौ नोंथांमोना डाउनलड खालामनो हायो दै दा बिनिखायनो जेबो टेनसन लानो नाङा नोंनियाव दायो बे जमाबन्दी कपिया गैयाबा मिशन बैसोमुथि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै गावबागावनि जमाबन्दी कपिखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लाहैबानो जाबाय दा बेहाय जोंहा जमाबन्दी कपि बिदों बिनिफ्राय नोंनि बे आधार कार्डजों मबाइल नाम्बारा लिंक थानाय जानांगोन मानो होनोबा नोंनि बे आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव अटिपि थांगोन नालाय दा बेनिखायनो नोंनि बे आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बारा खाथियाव थानांगोन आरो आं बेखौ बुंखायो जेब्ला नोंथांमोना रेजिस्ट्रेशन खालामनो थांगोन अब्ला नोंथाङा बे आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ लांफाबानो जाबाय अटिपिनि गोनांथि जागोन
दा बेखौ मिथिबाय जानांगौ बे मोनथामल' जोंहा डकुमेन्ट्स नांगौ फार्मार रेजिस्ट्रेसन नोंथांमोना खालामनो थाखाय नाथायबा नोंथांमोना बे फार्मार रेजिस्ट्रेसनखौ गावबागावनो अनलाइन खालामनो हाया दै नोंथांमोना खाथिनि कमन सार्भिस सेन्टार बे जायखौ जोङो CSA होननानै बुंनाय जायो सर्ट फर्मआव बेहाय थांनानै नोंथांमोना फार्मार रेजिस्ट्रेसनखौ खालामहैनांगोन दै आं बिनि अफिसियेल वेबसाइटखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरखानोसै नोंथांमोना नायनो हागोन नै बे जाहैबाय जोंहा एग्रिस्टेक आसाम फार्मार रेजिस्ट्रि नोंथांमोना बेहाय फैनानैनो रेजिस्ट्रेसन खालामनो नांगोन नाथायबा बेखौ नोंथांमोना हाया होनखाबाय आङो नोंथांमोननियाव सोरनावबा जुदि नोंथांमोननि गामिफ्राव जेनेबा खाथिफ्राव कम्पिउटार दखानफोर दङबा बिथांमोननियाव थारैनो थानो हागौ बे CSC आइडिया दा बेखौ लानानै नोंथांमोना माने बिथांनियाव थांनानै रेजिस्ट्रेसनखौ नोंथांमोना खालामहैबानो जाबाय नैबिथिं नुखादों जानांगौ नै लग इन विथ CSC कमन सार्भिस सेन्टार नोंथांमोना बेहाय थुनानै होदो बिनिफ्राय नै लगिननि अपसन फैबाय दा नै CSC आइडिजों आंनावथ' दा बे आइडि गैया कमन सार्भिस सेन्टारनि आंनियाव आइडि गैया आइडि थानाय होनबाथ' आं नोंथांमोननिसिम बेखौ हरनानै नोंथांमोननिसिम बयनिसिमबो माने रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय आं खाबुखौ होगौमोन नाथायबा आंनाव दा गैया नालाय दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ दायो खोन्थाहरनो हानाय जायासै आरो दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम दायो खावलायहरनाय थाबाय खाथिनि कमन सार्भिस सेन्टाराव एबा खाथिनि कम्पिउटार दखानाव नोंथांमोना थांनानै थारैनो थाखागोनखा जाय जायगायाव कम्पिउटार दखान थायो दानिया बांसिनानो कमन सार्भिस सेन्टारनि बे CSCनि आइडिया थाखायो दा बिनिखायनो बे कम्पिउटार दखानाव थांनानै नोंथांमोना गोख्रैनो बे फार्मार रेजिस्ट्रेसनखौ नोंथांमोना खालामना लायोबानो जाबाय नोंथांमोना फार्मार आइडि मोनगोन माने आबादारिनि नोंथाङा आइडि मोनसे मोननो हागोन आरो दा बेखौ नोंथांमोना मोननो हागोन जेब्ला रेजिस्ट्रेसन खालामखांगोन बिनि उनाव मा डकुमेन्ट्स नांगौ बेखौथ' खोन्थाहरखाबाय आङो दा बिनिखायनो खावलायनाय थाबाय जायफोर नोंथांमोना PM किसाननि जे फैसा मोनबाय थानो हायो गोख्रैनो बेसेबां हायो नोंथांमोना थाबैनो नैबे फार्मार रेजिस्ट्रेसनखौ खालामनो नाजाबानो जाबाय जोंहा आसामनि गुबुन गुबुन स्टेट माबायाव डिस्ट्रिक्टफोराव जोंहा दायो बे दाब दाब जायगाफ्राव नैबे फार्मार रेजिस्ट्रेसन खालामनायनिनो केम्पेइन बायदिसिना सोलिगासिनो दङ एबा रेजिस्ट्रेसन खालामनाया जोंहा सोलिगासिनो दङ दा बिनिखायनो आंबो खावलायहरनाय जादों आरो नोंथांमोननिसिम जेराव जोंहा गासिबो जायगाफ्रावनो नैबे रेजिस्ट्रेसन खालामनाया सोलिखाबाय थादों जेला फार्मार रेजिस्ट्रेसन खालामनाया नोंथांमोनाबो गासिबो रेजिस्ट्रेसनखौ बे समावनो खालामना लाखाबानो जाबाय जेराव नोंथांमोना मिथिखाबाय कम्पालसरिखा होननानै जायफोर नोंथांमोना PM किसाननि जे फैसा मोनबाय थानो हायो नोंथांमोना कम्पालसरि जेराव रेजिस्ट्रेसन खालामखानांगौ बेखौ नोंथांमोना दानो खालामना लाखायोबा जोबोद मोजां जागोन जाहाथे नोंथांमोना इयुनाव जेबो प्रब्लेम जाया PM किसाननि फैसा मोननायाव दा नोंथांमोना गासिबो मोजाङै बुजिनानै मोनबाय जानांगौ दा बेखिनियावनो नोंथांमोना माखौबाफोर सोंनांगौ दङबा माखौबाफोर नोंथांमोना बुजिनानै मोनाखैबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो मानसिफोरनो शेयार खालामना हो जाहाथे गासिबो मानसिफोरानो बे आपडेटनि बागै एबा बे निउसनि बागै मोजाङै मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक खालामदो आरो बेबादिनो नोंथांमोना गोनांथार भिडिअखौ नैबे डिजिटेल बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो बे चेनेलखौ जोबनायाव गासिबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोजोन्थों।